Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनिबो मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे फरायनो बावहरनाय थाबाय। ओमफ्राय नोंथांमोनखौ आसा खालामो बयखौबो मोजां दं होननानै आंबो मोजाङै दं आरो गासिबो। ओमफ्राय आं दिनै नाफाम नुदों, नाफामनि नुनायखौ नोंथांमोननो लोगो हिसाबै शेयार खालामनो सानदों आरो ना। नोंथांमोना दानांगोन न'आनो गैथारा आंना गलाम गोजाथारनो। टमेट', सामब्राम, बानलु होदों आरो खुरै गनाङा दे लोगोफोर। मोनबाय होनदों खोमाया खोनायाखै बिनि खुब सिङाव दंमोन ओंखायनो नागिरनांगौ। बन्द' खालामदो गाइस, मोनबाय नै दा जानोसै जोगोनार ओंख्रि बाथोन। ओमफ्राय दा जों खान्थाल बिलाइ लायनोसै बोरमानो थांगासिनो आरो सिखालाबाय गाइस। खान्थाल बिलाइ लायसिनो जायो सान्दुंआ जा बोरमाखौ लाबोना दोनफैथ'बाय नालाय जा फैदों सानफुला जोंना बोरमाखौ साइकेलाव खानानै दोनफैबाय जोंहा। नाहरलाय लोगोफोर सानफुला जा रंगिदों। माने केमेरा स्टेन्ड लायाखै आरो नै मालाय बिसिना जेलु आबुफोरा मोजां थांबाय ना। मेडाम जी नों गाखोनो हायो। गाखोबाय थांनोसै दाननानै। नै बोरमाया जोंना यो ओरै फै जोंना ओरै फै नै आरे नाय गाइस, खान्थाल बिलाइखौ जाबाय बोरमाया। गाइस, खान्थाल बिलाइ लायनानै जिरायबाय जों। बोरमानि लोगो फैदों, हनै बोरमा हगार नायदों। हर हनै खान्थाल बिलाइया जाफानोसै। गाइस बिदिबा दोनथ'बाय।